नारजि नैबेखौ आदाया साहा लोंसिगोन जोंहाबो अफिसाव एसे बावग्रा आदाना आखायानो गोखाथार हेलौ गुड मर्निं लोगोफोर ओमफ्रायो दिनै आङो मर्निंआवनो डिउटियाव फैदोंमोन ओमफ्रायो बिब'आ आंनो माबा लाबोदोंनो मा होनोमोनलाय मा साम' माथो एफा एसेल' साम'आबो सेरसेनि बारा दङ नोंस्रा लाखिबाय ओमफ्राय माथो मेरलायालाय सेरसेनि बारा आलु जोंनोलाय सानैल'जों बेसे बुरजा जानांगौ नोंस्रालाय माथो खालामगोन एफा बुरजाखौ जानाङा जाबाय बस्ताखौ उनाव ना गाज्रि जागोनदां बियो दोनबाय थाबाना बिदि सान्दुंफोर मोनोबा दोनदोब्रा सान्द्रिफोर दंदा नङा माबाखौसो होनदां साम'खौसो साम' गाज्रि जाया दिबालाय दिबा गैया दिबखौ लाफाबानो जायोमोन फैसा नांगौखायसो साम' होफैदों फैसा बिलांबावबाय साम' होफैनानै देनजारसो लाबोबाय लोगोफोरनि माने बिब'आ साम' होफैदोंना साम' ओमफ्रायो नैबेखौ आदाया साहा लोंसिगोन जोंहाबो अफिसाव आदाया बेहाय माबा माबि रुनानै हरखाबाय आंनो माने आं गाहायाव ओंखारलांदोंमोन नालाय आदाया हरखाबाय जोंहा दिनै हायना हटेलाव नारजि लांनो फैदों नारजि ओंख्रि नारजि अमा ओंख्रिजों ओंखाम जानोसै नालायथो लांनो फैदों दिनैसो फैदों आं नारजिजों अमाजों लांनो फैदों नै बे नारजिजों अमाजों लांनो फैदों दखाना जानाय नायसै दिनै दखान मालिका गैया खोमा आब'खौबो सिनायखायो सिनायनाया गैया नुवाखै फैथ'वाखै खोमा फुंसोना दाबो टाइमा ओंखायनो नारजि ओंख्रि रेडि जाबाय नै वाव अमा नारजि बेसेबां 300 300 याम्मी जानोसै दिनै माने गोथाव भी लग रही है आपको लेकिन मुझे इतना भी गर्मी ऐसे माने गुदुं जा नारजि याम्मी जाबाय दा बिदिखौ हरदो एसे बावग्रा आदाना आखायानो गोखाथार दायो नै जानोसै दायो नै लोगोफोर साम' आरियानो बोरैबासो जाबायदां आंना नै लोगोफोर ओमफ्राय नै आङो डिउटिनिफ्राय फैनानै हाबानि थाखाय लोगोनो दख'ना नायफैबाय बाजाराव माने बाजारनि दखानाव आरो जोंनि बे क'क्राझारनि बाजारनि दखानाव मेरला दखानफोर थायोना बेवहाय माने मोनसे दखानाव नायगासिनो आङो दा नै दख'नाखौ बेखौ माने फसायदोंमोन आं हिनजाव गोदाननि थाखाय हिनजाव गोदाना माने जोंहा बारा माने माइदि गोनां दख'नाफोर गाना नालायथो बेखायनो एसे बेबायदिखौनो बायसै नामा होननानै नायफैग्रोखाबाय नै आङो हाबायाव गाबोन थांगोन ना बेनिखायनो दख'नाखौ जि फसायदोंमोन आङो लोगोफोर कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायनानै खिन्थाहरलाय दख'नाया माबायदि ओमफ्राय बे दखानाव लोगोफोर नै हनुमान दखान होनो जोंनिथिंजाय आरोना बे दखानखौ बेवहाय बिमानो पनिर लाबाय आङो बिमाया बिराद पनिर गोथाव मोनो जोंना बेखायनो बिनो पनिर लानोसै आं गाबोन हाबायाव थांनाय जागोन ना बेवहाय आइया मा जानो जागोन बेनिखायनो आइनो पनिर लाबाय सिंग्राबो लाबाय मोनसे आयो नै साम' ओमफ्राय बिमाया जि पनिर जानो लुगैदोंनो पनिर बायनानै लाबोबाय ओमफ्राय सिंग्राबो थरसे लाबोफाबाय आंथ' दासो अफिसाव ओंखाम जानानै फैदोंना उखैयासै आङो ओंखायनो बिमानो मोनसेल' लाबाय ओमफ्राय नैबे फाथै जि रिदि रिदां थफ्ला ओमफ्राय दायो नै लामायाव थाबायगासिनो लोगोफोर गारिनिफ्राय ओंखारनानै
ओमफ्राय न'आव सफैहां जाबाय सफैथ'वाखै बोथोरानो हालो दैलो बोथोरा नै सिंग्रा लाबोदां जानोबा सिंग्रा जाया मानो माजनिया माबा हरफादों साम' दिग्लिनि साम'नो ओमफ्राय पनिर लाबोदों लोगोफोर ओमफ्राय दायो आङो न'आव सफैबाय ओमफ्राय न'आव सफैनानै नै जलफि आसारखौ माबा माने मस्ला जिरा होफिननो नागिरदों आं आरोबाव गोथावसिन जानायनि बेनिखायनो नोंथांमोनजों आरोबाव बेखौबो एसे शेयार खालामसै होननानै भिडिअआव फैलायबाय ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ आसारखौ नोंथांमोननोबो दिन्थिनि आङो नै लोगोफोर दुन्दिया बेगरजों जिराजोंखौ सुनानै दोनखाबायमोन मैयानो फोराननानै दोनदों सुनानै ओमफ्राय बेखौ आं एसे एवनानै लानोसै एवग्रोनोसै एसेनो दुन्दिया बेगरखौबो जिराखौबो ओमफ्राय बानलु गोरानबो होगोन रेडि लोगोफोर रेडि जाबाय नै लोगोफोर बानलुबो होगोन आं एबार दाख्लैयावबो होखादोंमोन आरोना थेवबाबो एसेबाव मोजांसिन जानायनि एसे गोसा जानो लुगैनानै बानलुबो होबाय आङो नै एबारनियाव दाख्लैनियावबो होखादोंमोन होनायालाय दा गोथाव मोदोमो दुन्दिया बेबायदिल' उनगोन नै लोगोफोर माने बेबायदिल' मिस बानायगोन आरोना बांद्रायबो माबा खालामा गथा थाहोआ माने गथा थाहोआ थेवबाबो एसे नर्माल जा मोजां बेबायदिनो देजोबसै देखांबाय नै लोगोफोर जा मोजां जाबाय नालाय देखांबाय दायो बेखौ जलफियाव मिक्स खालामसै लखबसै लोगोफोर गोदियावसो थाजोबो माबायानो मस्लायानो नै लोगोफोर होनसै बेखौ फिसा हाफ्लेफिनजोब्बाय आङो जा गोथाव मोदोमबाय
लोगोफोर नै रेडि जाबाय आसारा जा गोथावसिन जाथारबाय एबार बानलु संख्रि मोजां नांहाबफिनजोब्बाय जिरा थिरा बानलु आरिया बरिया गोथाव जासिगोन एबार बेखौ ओमफ्राय नै बेखौ साफा बानायसै लोगोफोर आंना नायदो आसारा जि गोथाव मोदोमबाय जा बरिया एबार जाबाय थासै आं ओंखामजों बेखौ ओमफ्राय हनै बेखौ साफा बानायनोसै होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअ आंना बाहायनो जोबथ'बाय बयखौबो बाय बाय